मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बिपिएफआ जाहोआ होननानै हाइकर्टआव केस होदों। दावराव देखायबाथ' सासे गाद्दार बेफारिसो जोंनि थैया समाज दानायनि थाखाय जेब्लायबो गोदौलायो। बेवहाय दावराव देखाय बायदि सासे गाद्दार सोदोबा मा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। जोलैनि हांगारखौ गाद्दार होननानै बुङो। बेनिफ्राय मा होनगोन दालाल बायदि सासे सुबुंनि बुंनायाव जों मालाबाबो हेवमानि जाया। আমাৰ প্ৰতিষ্ঠান দুৱাৰে মানে চবতকৈ অলপ কম হৈছে বুলি সকলোৱে जोंनि 11 नं चिरांदुवार बियाबाव मोनजिथा प्राइमारि दं आरो मोनगुथा भिसिडिसि दं। भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनखौ लाफानानै आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै जों ब्लक मेन्यु फोरों गासैबो जथायै ओंखाम बोथिसे जानायनि मुङाव बा प्लेन भोज जानायनि मुङाव पार्टी हिसाबैनो देरहानांगौ आरो बे बिथांखिजोंनो जोङो खामानि मावनांगौ बेखौनो ओरैनो जिरायना सावरायनाय जादों। बाखि जेबो उद्देश्य गैया। मानोना बिसायख'थिया खाथि फैबाय। गुबुन अपोजिसन टिमा फैनानै बेवहाय केम्पेइन खालामफैगोन। बेफोरनिफ्राय जोङो माबायदि एलार्ट थानांगौ, रायजो राजानि खाथियाव माबोरै जोङो जोंनि माबाखौ उद्देश्यखौ जोङो बा जोंनि थांखिखौ लांनांगौ बेफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आंनि समाजाव जों माब्लाबा एसे गावजों गावनो बुलाय गोजाखौ नुनो मोनो। दा बेयाव इउनिटि जानो सार हिसाबै नोंथाङा मा खालामो? मानसिया बयबो अख्राङाव गाखोनो लुबैयो, सिमांखौ नुनांगौ। नाथाय सोरनिबा सिमांनि थाखाय पार्टिनि बिथांखि, पार्टिनि कनस्टिटिउसन, पार्टिनि प्रिन्सिपालखौ जों मालाबाबो जों संहार खालामनो हाया। सोरबाया गावनि प्रिन्सिपालखौनो पार्टिनि प्रिन्सिपाल होननानै सानदोंब्ला बे बिथांनि खोन्था, खिन्थु सोरनिबा खाथियाव पार्टिया मालाबाबो खर' गंग्लाया। सानजाहा माखासे बिटिआरनि जिखिनि दफाफोर बेजों लोगोसे गामिफोर हाबफानायाव दा बिटिआर हिसाबै बिटिआरआ माखासे मोबिलाइज खालामनायखौ जों नुनो मोनो। बिपिएफआ बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ। मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बिपिएफआ जाहोआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन। माने एकर्टखौनो केस होदोंमोन। गतिके बे बिपिएफआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा। फैसा एसे बारा जादों गारायदों, गारि भाराफोर गारनानै फैदों। मोनथाय बयहाबो दङ केम्पेइन खालामनो थाखाय। खिन्थु बिपिएफआ एक्सटेनसन जानाय जोंनि जि 80टा गामि बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बियो दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो। गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो। केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेनसन गामिया जोंनि मोनथाम बियाबाव जे हाबगोन बेवहाय सासेबो बिपिएफआ मोनफानाय नङा। लोगोसे नैबे टार्मिनाल पावार प्रजेक्टखौ लानानैनो दावराव देखायनानै माखासे आंगारसेफोरबायदि प्रग्राम खालामगासिनो दं। दावराव देखायबाथ' सासे गाद्दार बेफारिसो, मा होनगोन दावराव देखायबा सासे दालालि। बियो जेब्ला बिपिएफनि एडभाइजार जानानै दङमोन, बिपिएफनिफ्राय थाखा जायै जोंनि हारिनि थाखाय जा खामानि मावनांगौ बेखौ मावाखैमोन। दिनै जोंनि सरकारा, जों साफ्रोमबो रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि फैनाय, जोंनि थैया समाज दानायनि थाखाय जेब्लायबो गोदौलायो। बेवहाय दावराव देखाय बायदि सासे गाद्दार सोदोबा मा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। जोलैनि हांगारखौ गाद्दार होननानै बुङो। बेनिफ्राय मा होनगोन दालाल बायदि सासे सुबुंनि बुंनायाव जों मालाबाबो हेवमानि जाया। नोंथाङा फालांगि मावनायनि आन्दोआव माबा मोनसे जाफुङै जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नामा? नोंथाङाबो माबा मोनसे साननायनि दौलेंआव गोजावनानै दङ नामा? माब्लाबा साख्रि नागिरनानै बैसो बाबेनलांदों नामा?
माब्लाबा जुलि लानो साननायनि समाय लानायफ्रा जाफुङाखै नामा? जुदि नोंथाङा बैफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला मुलुग दरबारनि मुंदांखा तन्त्र मन्त्र मायांआव सोलोंथाइ लानानै फैनाय कल्पना देवी मुंनि सासे सुबुंनाव फोनांजाब खालामनानै नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै लानो हागोन। फोनांजाब खालामनो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाफ्राव फोनांजाब खालामनो हागोन। मानोना मुलुग दरबारनि तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जाबाय मायां, जेराव मायांखौ सोलोङोब्ला नोंथांनि साननाय आरो गोसोनि लुबैनायनि जेंनाफोरखौ हमदांनानै थार लामाखौ दिन्थिनानै होयो। बेनिखायनो गोबाव खालामालाबानो कल्पना देवीनाव फोनांजाब खालामना थार बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाखौ होनाय जादों।